मैं तो कर लूं सबर, माने दिल ना मगर। बेबादि भिडिअ बानायनो थाखाय नोंथाङा काइनमास्टार एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लानांगोन। बे काइनमास्टार एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनो थाखाय आंनि डिसक्रिपसनाव थां, अब्ला बेयाव मोनसे लिंक मोनगोन। बे काइनमास्टारनि लिंकआव नोंथाङा क्लिक खालामनानै आंनि बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। थ' नोंथाङा जुदि प्ले स्ट'रनिफ्रायबाबो डाउनलड खालामनो हागोन। नोंथाङाबो बेबादि भिडिअ बानायनो थाखाय काइनमास्टार एपखौ अपेन खालामनानै लादो। बेनि उनाव नैबे प्लासनि आइकनाव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथाङा 16:9, 9:16 बिदि दं, 9:16खौ क्लिक खालाम। बेनि उनाव बिदि इन्टारफेस होगोन। बेनि उनाव नोंथाङा मिडियायाव थांनानै नोंथांनि फट'खौ सिलेक्ट खालामदो। जायखिजाया जि फाइलनिफ्राय दंमोन, बे फाइलनिफ्राय नोंथाङा लानानै फैदो सिलेक्ट खालामनानै। आं दा नैफोरखौ जेनेबा होनोसै बेफोरखौ। बिदि सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबे सेटिङाव क्लिक खालाम। सेटिङाव क्लिक खालामखांनानै नैबे एडिटिङाव लां। एडिटिङाव लांनानै फिल स्क्रिन, फिट स्क्रिनखौ क्लिक खालाम, सरि, फिल स्क्रिनखौ सिलेक्ट खालाम। फिल स्क्रिनखौ सिलेक्ट खालामखांनानै बिदि नुजागोन नोंथांनियाव, बिदि जाखागोन अलरेडि। जुदि नोंथाङा फिल स्क्रिन खालामा, अब्ला नोंथाङा बेखौ पिन्च खालामनानै जुम इन खालामनानै लानांगोन नै बिदिहाय। स' बिदि खालामलायनाङा जोङो जुदि फिट टु स्क्रिन होयो। स' बेनि उनाव बे फट'नि क्लिप्सआव थुदो। बेनि उनाव नैबे क्लिप ग्राफिक्सआव क्लिक खालाम। क्लिप ग्राफिक्सआव क्लिक खालामखांनानै नोंथांनियाव बिदि इन्टारफेस होगोन। बेनिफ्राय नैबेखौ सिलेक्ट खालामनानै बेयाव जायखिजाया स्टाइलिशखौ होबानो जाबाय। जुदि नोंथांनाव बिदि फैया, नैबे गेट मराव क्लिक खालाम। गेट मराव क्लिक खालामबा नोंथाङा डाटा अन खालामबानो नोंथांनियाव नुजाफैगोन। नोंथाङा मबे मोनसेखौ नांगौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' आं बेफोरबायदि होगोन, नोंथांमोना नुनो मोनखादों जानो हागौ आंनि बे फार्स्ट स्टेटास हेडलाइन होनायाव। स' बिदि नोंथाङा गासै फट'खौबो होनानै ला, बिदि जिखौ मोजां नुयो बेखौनो। बेफोरबायदि लगाय। आं देखायगासिनो नोंथांमोननो, नोंथांमोना नायलांबाय था। बेनि उनाव नोंथाङा बेखौ गुसुं खालामनानै ला नोंनि हिसाबाव। बेनिफ्राय नैबेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामखांनानै बिदि नोंथाङा जायखिजाया एनिमेसन होनो हागोन। स' नोंथांनियाव जुदि एनिमेसन डाउनलड खालामनाय गैया, नैबे गेट मराव क्लिक खालामनानै नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। आं दा नैबे एसिलारेसनखौ होनो, नङाबा नैबे प्रिभिउ रलखौ होनोसै। स' बेफोरबायदि जागोन। जेरै गोसो नोंथाङा बिदिनो डाउनलड खालामनानै होनो हागोन। आं नोंथांमोननो जास्ट हिन्टखौल' होबाय इन्ट्रडाक्सन सिस्टेमाव। स' नोंथाङा बेखौ नोंनि गोसो बायदि होनानै लानो हागोन। जिखौ नोंथाङा मोजां नुयो बेखौनो होनो हागोन आरो। स' एसिलारेसना मस्ट इम्परटेन्ट, बेफोरखौ फिल्म एनिमेसनाव बाहायो। नोंथाङा प्रफेसनेल एडिटिं बानायनोबा बेखौबो डाउनलड खालामनानै ला। बेफोरबायदि होनो हागोन। गासैबो क्लिप्सआवनो नोंथाङा बिदि होनानै लादो। बेनि उनाव नायलांबाय थादो नोंथाङा, भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। स्किप खालामबा नोंथाङा मोजाङै मोनथिनानै मोननाय नङा। नोंथाङा लिरिक्सखौ एड खालामनो थाखाय नैबे लेयाराव क्लिक खालामदो। बेनि उनाव मिडियायाव क्लिक खालाम। मिडियायाव क्लिक खालामखांबा बिदि इन्टारफेस होगोन। बेनि उनाव नोंथाङा जि फल्डाराव दोनहैदो डाउनलड खालामनानै, बे फल्डारनिफ्राय सिलेक्ट खालामनानै ला। थ' नोंथाङा बे लिरिक्सखौ नोंथाङा निजिबो बानायनो हागोन, नङाबा नोंथाङा इउटुबनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन ब्लेक स्क्रिन। थ' नोंथाङा जुदि डाउनलड खालामनो लुगैदोंबा आंनि डिसक्रिपसनाव लिंक होगोन आं। बे लिरिक्सखौ डाउनलड खालामनो बा नोंथाङा डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। थ' नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनानै लादो। सिलेक्ट खालामखांनायनि उनाव जायखिजाया माबाफोर इनफरमेसन फैनोबा अके क्लिक खालाम। अके क्लिक खालामखांनानै नोंथाङा नैबे क्रपआव खालामनानै एसे क्रप खालामनानै ला। मानो होनना बुङोबा बिसोरनि लग'खौ नुजागोन। बिसोरनि लग'खौ नुयै रखम जेन नोंथांनि हिसाबाव क्रप खालामदो। बेनि बिनि उनाव सायाव स्क्रल खालामनानै नैबे ब्लेन्डिंआव क्लिक खालाम। ब्लेन्डिंआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे स्क्रिनखौ क्लिक खालाम। स्क्रिन क्लिक खालामबा नोंथांनियाव बे गोसोम सिङाव गोसोम बेकग्राउन्ड नुजानाया गोमोरगोन। बेनिफ्राय नोंथाङा बेखौ पिन्स खालामनानै जुम खालाम। नोंथांनो जेसे गोदोर नांगौ एसे हिसाबाव नोंथांनि हिसाबनि मथे दोननो हागोन। बिदि दोनदो। बेनिफ्राय बेथ' फुल जाखाबाय। नोंथाङा बे लिरिक्स भिडिअनि बे संखौ एक्सट्रा खालामनानै लादो नैबेयाव। बेनि उनाव बे सल'आ फैबाय। बेनिफ्राय नोंथाङा भिडिअनिखौ मुट खालामनानै लादो। जुदि नोंथांनियाव लिरिक्सआव सल'आ मोजांखाबाथाय बेनो थागोन। जुदि मोजांखा नङा, नोंथाङा इउटुबनिफ्राय डाउनलड खालामनानै लानांगोन। नोंथाङा जुदि आरोबाव माबाफोर एड्स खालामनो लुगैदोंबा लेयाराव क्लिक खालामदो। लेयाराव क्लिक खालामखांनानै नोंथाङा मिडियायाव क्लिक खालाम। नैबेयाव नोंथाङा जि होनो गोसो दं बेखौनो सोनो हागोन। स' आं मोनसे आंनि लग'खौ बेयाव एड्स खालामसै। नैबे लग'खौ एड्स खालामनो थाखाय क्लिक खालामबाय। बेनि उनाव ब्लेन्डिंआव थांबाय। ब्लेन्डिंआव थांनानै स्क्रिन खालामनानै लादो बेखौबो। बेनि उनाव बेखौ सेट खालामनानै लादो। नोंथाङा जेराव सेट खालामनो गोसो, खनायाव खालामो, गेजेराव खालामो, नोंथांनि हिसाबाव सोबानो जाबाय। थ' नोंथाङा बेफोरबायदिनो एड्स खालामनो हागोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लोगोफोर, लाइक खालामदो, शेयार खालामदो लोगोफोरजों। आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसेनो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै हो। भिडिअखौ सेभ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे शेयारनि आइकनाव क्लिक खालामदो। शेयारनि आइकनाव क्लिक खालामबा नैबेदि इन्टारफेस होगोन। नैबेखौ FHD 1080pआव दोन। बेनि उनाव नैबेखौबो 25 पालाव दोन फ्रेम रेटखौ। बेनि उनाव नैबेखौ हाइ ल' खालामनो हागोन नोंथाङा। बेनि उनाव एक्सपर्टआव क्लिक खालाम, अब्लानो एक्सपर्ट जागोन। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। बाय।